everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनानै थालायबाय दिनैनि भिडिअ'आनो जाबाय गोसो जायोब्ला होयो बुंखादों आङो नोंथांमोना मोजां मोनफिन नायलांबाय थादों दाफाम दुफाम फैलायबाय मेकआप दाफाम फैलायबाय खांख्राइबो लालायबाय दिनै ओरैनो फैलायबाय आङो मोजां मोनोबा नायलांबाय थादों नोंथांमोना आब' आंखौ बोरै नुदों निउ दख'ना आंनि हाबाब आंसो दख'ना माथिलाय आयु आं दख'ना गानना मारै नुदोंसो जाबावदों नोङो बोरै बावगारबावनो नोंनि अननायखौ गोजानाव नों थांब्ला थानो हानाय नङा नोङो थागोन गाननानैसो एक्टिं देखायफोरबावदों आं सिगाङाव एक्टिंआथ' नायनो जाखाया नोंनि अननायखौ गोजानाव नों थांब्ला थानो हानाय नङा फैलायबाय आरो साइज गैया फाइस गैया मेकआप दाफबजोबनानै भिडिअ खालामनो थाखायनो आंनि दख'ना गोदानखौ गानबाय नोङो खु माबोरै नुवाखै आङो एफा आगोलनि बोरायखौनो गानगासिनो आरो नै सिनो गस्लासो आं सुगाबावदो आंहा गोदानखौ बबेबा फुजाफोराव थांबा गाननांगौ होननानै दोनदो नोंहालाय मा गानलायखो खालि मालायनिल' गाननो हायो दे बियो आंनोबा गाव गावनिखौ गाननो होआ आंनिखौ सब गानजोबना होयो बे नुवाखै नै आगोलनि बोराय आगोल क्लास 8-9नि गस्लायानो दाबो दङ दाबो गानगासिनो आं नोंहासो मालायनि ड्रेस बोराय खालामजोबना होयो मालायनि ड्रेस गोदानखौ बोराय खालामजोबनानै होयो खु माबोरै गाफ्लादोसो नोङो गोसोम नङा सानदों नामा बिलाय मेकआप दाफबजोबनानै मालायफोरनि सिगाङाव मेकआप दाफबजोबनानै नोङो भिडिअ खालामना देखायनो नागिरदो खोन्थाजोबनो हागोन आं कमेन्टआव खोन्थाहरगोन आं कमेन्टआव आंनि मालायनि ड्रेस गानै भिडिअ खालामनाय खोन्थाजोबनो हागोन आं खोथा हो नों दा रिल्सो खोन्थाजोबनो हागोन आं मालायनि गानो आंनि बोरायफोरखौ गाननो हायामोन नोङो इ गोदान मैयासो लाबोनायखौ मानो गाननांगौ दे आंहा दुर्गा फुजायाव थांबा गाननांगौ होननानै बायना दोनदो ख्रेखौल' मा खालामो एफारा मादि नुदों होननायखौबो बिदिनो गावदो खोब समायगोन बायदि गासैबो गाव गावनिल' जाजोबो आंखौ खेबसेबो गाननो हायो खेबसे गाननायानो मायबा जायो नामा गाव गावनिल' गासैबो गाव गावनि गोजा गानां नोंनि दख'नाखौ खुगोनां गानां नाङा आंनो